जायफोर आर्टिस्टफ्रा थांनाय समाव माहारिनि हारिमुखौ जौगानायाव कन्ट्रिबिउसन होलांबाय बिथांमोनखौबो दिनै बरायनाय जादों नैबे हाबाफारिनि गेजेरजों गासैनोबो 1 लाख करि जोङो चेक होनायनि बाथ्रा दिनै जोङो लादों आरो बिथांमोननो चेकखौ थाबैनो होनाय जागोन आरो बेजों लोगोसे गुबुन गुबुन जेखिनि मुंख्लंफोर दंबावो बिथांमोननि थाखायबो एक्सग्रेसियानि थाखाय स्क्रुटिनि खालामबाय थानाय जादों भेरिफाइ खालामबाय थानाय जादों जायफ्रा थालांनाय बिथांमोनाबो लासै लासैनो मोनलांबाय थागोन आरो जायफोर भिक्टिम्सफोर बिथांमोननोबो जोङो गुबुन गुबुन राहायै मदद खालामनो थाखाय थांना थानायनि राहा लामाफोरनि बाथ्राफोरखौ जोंनि गभर्नमेन्टआ जोङो सानगासिनो दङ। बियो भारत हादोरनि जि मोनसे जोंहा पार्लियामेन्ट जानो थांगासिनो दङ बे पार्लियामेन्टआव जोंनि जि 125थि भारतनि कनस्टिटिउसननि जि एमेन्डमेन्ट बेखौ लाबोनायनि बाथ्रा सोलिगासिनो दङ आरो बेखौनो लानानै जोंहा मानगोनां चिफ मिनिस्टार बिथाङा बुंदों जे मोजां खबर फैगोन मानोना बे एमेन्डमेन्टआ जायोब्ला रांखान्थि फारसे गुबुन गुबुन फारसे बिथिं फारसे 6 शिड्युल काउन्सिलफ्रा आरोबाव गोख्रों जानो हागोन दा नंखायनो बिटिआर काउन्सिला जिहेतु गासैबो काउन्सिलनि मादाव बयनिख्रुइ देरसिन काउन्सिल जोङो बेवहाय गोबां बेनिफिटखौ जोङो मोननो हागोन दा नंखायनो जोङो आसा फारिदों जे नैबे जानो गोनां पार्लियामेन्ट सेसनाव जोंनि जि एमेन्डमेन्ट बियो जाफुंसार महर मोनगोन। जों बयबो हास्थायदों जे अखा बांखा जोबखांनानै जिहेतु इलेक्सननि बोसोरा जोंहा फैबाय सेप्तेम्बरनि गेजेराव बिसायख'थिया जानांगौ आरो चिफ मिनिस्टार बिथाङा बुंनाय बायदिनो जों बयबो हास्थायदों जे जोंनि फैगौ सेप्तेम्बर दानाव एबा सेप्तेम्बर अक्ट'बरनि गेजेराव जोंनि बिसायख'थिया जानांगौ।